जाय बिथां हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन जे NDAP नङाब्ला जोंनि सुक्तिया BTC सुक्तिया जानाय नङामोन। सोरबा गुजरातनिफ्राय फैनाय आदानि आम्बानिया फैनानै दखल खालामफैनो हाया। सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो बेखौ लाफैनो थाखाय अधिकार गैया। खुलुमबाय रायजोफोर, आंनि गोदान भिडिअ आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ आं नोंथांमोननि सिगां रोजासिनाय थाबाय। दा APB राजखान्थि हान्जाया दा गोदानब्लाबो गोबां रायजो राजानि गामि गामि हाबगासिनो दङ। दा फैगोन BTC बिसायख'थिनि थाखाय APB राजखान्थि हान्जाया मा रोखोम स्ट्रं, नोंथांमोनहा दा APBनिनो सासे दैदेनगिरि बिनिफ्राय खोनासंनो मोनगोन। नोंथांमोनहा भिडिअखौ फुरायै नायलांजोबबानो बुंदोंमोन जे NDAP नङाब्ला जोंनि सुक्तिया BTC सुक्तिया जानाय नङामोन होननाय बुंनाय सासे दैदेनगिरिया अन्तत बिथांमोनखौ उदां खालामनायनि खामानि मावगोन होननानै सानदोंमोन, नाथाय बिथाङा मावाखिसै। आरो दिनै 5 बोसोराव प्रमद बर' बिथाङा जेब्ला 2020 सननि 27 जानुवारियाव एकर्ड जाखांनानै जोंहा इलेक्शन फैबाय, BTCनि इलेक्शन, बे इलेक्शननि केम्पेइनाव मोनसे बाथ्राखौ बयबो पार्टियानो जर होनानै बुंदोंमोन जे जोङो सरकार दायोब्ला NDAPनि गासै जोहोलाव रन्जन दैमारि बिथांखौबो जोङो जेलनिफ्राय उदां खालामगोन बुंदोंमोन ना। 2020 सननि इलेक्शन केम्पेइनाव गासैबो बेखौनो बुंदोंमोन। सोरबा BPF आबो, सोरबा UPPL, सोरबा गुबुन भटार्स पार्टी होन, सोरबा कंग्रेसनि होन, जायखिजाया पार्टीनि लिडारफोरानो इलेक्शन केम्पेइनाव मोनसेल' बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेजोंनो बिथांमोना रायजोनि भटखौ आदाय खालामदोंमोन। नाथाय बिथांमोना जायोबा दिनै 67 बोसोर जाबाय आरो 5 बोसोरनि उनाव बिथाङा 72 बोसोर बैसो जागोन। बोरायनानै जेलावनो जुदि रांथाब फोनथाब थानो गोनां जायोब्ला दिनै बर'नि हा हुखौ रैखाथि होनो थाखाय जोंनि हारिया मोनसे समाव गुबुन हारिजों नासयजानाय, गादबजानाय, गावनि राव हारिमु खोमानानै लानो गोनां जानाय बे समाव जाया गावनि जिउखौबो गियालाबासिनो जिउ बावनांगोन, जेल जानांगोन होननानै मोनथिनानैबो हारिनि थाखाय आंनि जिउआ देरसिन नङा होननानै हाग्रायाव थांनानै दावहा नांनानै जोंनो मोनसे नैबे मोजां थासारिखौ होलांनाय सासे बेक्तिखौ, दैदेनगिरिखौ जों दिनै बेबायदि नासयनानै दोनोब्ला बर'नि जारिमिना गोसोम हांगार जानानै थागोन। बेनिखायनो जों बेफोरनि थाखाय दिनै खामानि मावनांगोन। जों मानो बुंदों दिनै बिथांमोना उदां खालामा होननानै? थांनाय जुन दाननि 9 थारिखआव रन्जन दैमारि बिथाङा उदालगुरिनि आम्बा गामियाव जेलनिफ्राय 20 दिन सुथि लानानै न'आव थाफैदोंमोन। आइफोर आफाफोर गोसो होनानै खोनासं, जों ओरैनो बाथ्राफोरखौ बुङाखै। जेब्ला 20 दिन न'आव फैयो, 9 थारिखआव मोनाबिलियाव बिथाङा न'आव सफैदों। हरावनो आब' अनजालिनि मबाइल फनजों बिथाङा मेसेज लिरहोदों प्रमद बर' बिथांनो, दिपेन बर' बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनो आरो जोंहा क'क्राझारनि MLA लरेन्स इस्लारि बिथांनो मेसेज लिरहोदों आब' अनजालिनि फनजों, बिनानावनि फनजों। बुंदों आं 20 दिननि थाखाय न'आव दंफैयो, आं नोंसोरखौ साफा साफा लोगो हमनो गोसो होननानै लिरहरबाय। नाथाय रावबो सासेबो थाङासै। जों दुखु मोनदों। जाय बिथांमोना इलेक्शन केम्पेइनाव जों देरहानानै सरकार दायोब्ला बिथांखौ उदां खालामगोन होननाय मानसिफ्रा हायाखिसै। 5 बोसोराव जों मानिबाय नोंस्रा दुरबलता दङ, दिनै BJPजों लोगोसे हान्थु फरायनानै सरकार दादों, थ' बिनिखायनो नोंथांमोना हाया, जों मिन्थियो। नाथाय न'आव फैनायखौ दान्दिसे जोंनि सासे बिर जोहोलावखौ दिनै 5 मिनिट थाखाय लोगो हमनो हायैया मा थानो हागौ बिनि आन्दोआव? बेनिखायनो जोंहा दिनै जों रोखा जाबाय, गिनाय मोनबाय, बे मोननै पार्टियाबो रन्जन दैमारिखौ मालाबाबो उदां खालामा। उदालगुरियाव थानाय, जों क'क्राझारनिखौ दोनथ'बाय, उदालगुरियाव थानाय सोरबा BPFनि लिडारफोर दङ। 20 बोसोर MLA मन्त्रि जानाय रिहन दैमारि बिथां दङमोन। दिपेन बर' बिथाङा उदालगुरि टाउनाव थायो आरो बेबायदिनो UPPLनि गोबां लिडारफ्रा उदालगुरियावनो थायो। नाथाय बिथांमोना सानसे थांनानै 5 मिनिटनि थाखाय सार आदा मोजाङै दङना होननानै मा खालामनो हायाखिसै, खबर लाहैनो हायाखिसै। बेनिखायनो जों दिनै रोखा जाबाय, दिनै रन्जन दैमारिखौ दिहुननोब्ला जों बे गोदान लामाखौ लानानै खामानि मावथारनांगोन। स' जों दिनै APBखौ बेनि थाखाय जोनोम होदों। आरो दिनै जों नुदों जोंनि थै जिउ बावनानै मोननाय जिथु जोंनि BTC, जाय BTCखौ बर'फ्रा जिबन दान होनानै मोनदों, बेबायदि 6 शिडिउल काउन्सिल दिनै कार्बिफ्रा दावहा नाङालासिनो मानसि बुथारजायालासिनो मोनदों। कार्बि आंलं 6 शिडिउल काउन्सिल, डिमासाफ्रा डिमा हासाव 6 शिडिउल काउन्सिल मोनदों। बिथांमोना हाजोआव थानाय ट्राइबेलखाय, नाथाय बर'फ्रा हायेनाव थाग्राखाय जों बेखौ मोननायनि सुबिदा गैयामोन। नाथाय बर'नि आन्दोलनखौ सनमान खालामनानै भारत सरकारा भारतनि संबिधानखौनो संशोधन खालामनानै एमेन्डमेन्ट खालामनानै जोंनो बे 6 शिडिउल काउन्सिलखौ हायेनाव थाग्राब्लाबो बर'फोरनो जोंनो होबाय।
स' जों दिनै थैजिउ बावनानै मोननाय BTCआ दिनै मालायनि आखायाव थांफिनगासिनो दङ। जों दिनै बेखौसो गिदों आइफोर आफाफोर। जोंहा दिनै बहाबा दाबि लानायनि बाथ्रा गैया। जों बुंदों दिनै जोंनि थैजिउ बावनानै मोननाय जों 6 शिडिउल जोंनि हा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक हाखौ जों जुदि रैखाथि होनो हायाब्ला जोङो बै 22 बोसोरनि सिगां BTC मोननायनि सिगां जों जे 5 बोसोरनि उनाव जों जे MP नो MLA नो भट होब्लाबो जोंनि बे चिराङाव जा क'क्राझाराव गसाइगाव बहाबा उदालगुरि बाक्सायाव जा कुनु मन्त्रि MLA नायफैयामोन। थिग बेबादिनो जोंहा एखे अबस्था जागोन। मोनसे समाव जोंहा राजनिति भाबै जोङो गोहोगोरा जायाब्ला जोंनि मानसिफ्रा लामा दथायाव गुबुनफोरजों आरो बेबायदिनो दाउ अमाफोर बादि सिथार जागोन। जोंहा दिनै NDAB गैलिया, BLP गैलिया, आबसुआ आन्दलन बन्द खालामबाय। सोर रैखाथि होगोन? गाबोन सोरजोंबा जोंहा दाङाबाजि जायोब्ला अलखद फैयोब्ला जोंखौ बेंखननानै लानो थाखाय रैखाथि होनो थाखाय जोंहा रावबो दल संगठन गैलिया। बेनिखायनो जोङो राजनिति भाबै जोङो गोख्रों जाथारनांगोन। दिनै जों नुदों BPFआ दिनै हिमन्त बिश्व शर्माजों जोंहा स्टेट गभर्नमेन्टआव 3 MLA खौ होनानै फ्ल'राव एलायन्स जानानै सरखार दागासिनो। आरोबाव दंबावो एप्रिल माससिम बिथांमोना सरखाराव थागोन। रबिराम नार्जारि बिथां, चरन नार्जारि माजबाद उदालगुरिनि MLA आरो दुर्गादास बर' खालाइगावनि MLA साथामबो BJPजों सरखाराव लोगोसे दङ। प्रमद बर' बिथाङा UPPLआ BTC आव लोगोसे सरखार दानानै 5 बोसोर सासन खालामफाबाय। दा दिनै हिमन्त बिश्व शर्मा BJPनि लिडारफ्रा जोंनि BTC आव फैनानै बुंफैबाय थादों एबार जोङो मा खालामगोन BTC आव इलेक्सन गेलेनानै देरहानानै जोङो मा खालामगोन सासन खालामगोन होनबाय थादों। आरो मा बुंदों दिनै बर'फ्रा मानो मोननै सुबिदा मोननांगौ जाखो होननानै बुंदों। मोनसेया जाबाय 6 शिडिउल आरो मोनसेया जाबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक। दहाय एसे आगोलाव जोंहा आफादगिरिया बुंनाय बायदि जोंहा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकखौ 1886 1886 मायथाइयाव 100 बोसोरनि आगोलाव ब्रिटिशफोरा जोंनो होलांखानाय आरो 6 शिडिउला जोंनि आन्दलननि थैजिउ बावनायनि मुङाव मोननाय बे 6 शिडिउल काउन्सिल बर'फ्रा सासन खालामनो हानाय मोनसे सासन बेबस्था। स' दिनै बेखौ सोरबाया मेगन सानानै जोंनिफ्राय सिख'फिननो थाखाय बायदिसिना बाथ्रा बुंफैगासिनो दङ। दिनै सोरबाया हयथ' बुंगोन जोंनि गोबां पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा सोर बेखौलाय सोलायनो हानो, सोर दैखांनो हानो होननानै बुंगोन। नंगौ हानाय नङा। नाथाय जोंनि गेजेराव मा खालामगोन? गुग्लाय गुजाय खालामगोन। गुबुन जाथिफ्रा बे बाथ्राखौनो खोनाब्ला मेगन सानानै जोंनि गेजेराव मोननाय मोनैनि मा जागोन? दाङाबाजि जागोन। बेनिखायनो जों मा जानांगोन? साबधान जानांगोन। दिनै जोंनि हा हुआ रैखाथि गैया। 2003 सनाव नोंथांमोननि बे चिरां डिस्ट्रिक्ट शान्तिपुरनि साहा गोबोरखियाव मा खालामनाय? एभिक्सन खालामदों। सोर दंमोन जोंहा फरेस्टनि EMआ? NDFBनि सासे लिडारमोन बिथाङा। फेरेंगा होनब्ला बयबो मिथियो। खोनाहैब्ला गाज्रि मोनगोन। हयथ' जोंखौ काउन्टार होगोन बिथाङा गाज्रि रावजों। बिथाङानो EMमोन फरेस्टनि रनजित बसुमतारिया गावनि न' खाथियाव गोबोरखियाव बेसेबां बर' गामिखौ एभिक्सन खालामबाय। जोंहा 2006 सननि फरेस्ट डुवेलार एक्ट होननाय मोनसे आयेन दङ। आसामा बानायनाय एक्ट। बे आयेननि गेजेरजों ट्राइबेल मानसिफ्रा बर'फ्रा जायफ्रा हा फुवासेबो गैजाया बिसोरनो फुवासेब्लाबो हा होनानै हाग्रायावब्लाबो हाजोआवब्लाबो थानो मोननाय मोनथायखौ होनो थाखाय जोंहा आयेननि बेबस्था दङ। बेखौ जों मा खालामनो हायोमोन? थांनाय 15 बोसोर हाग्रामा महिलारि बिथाङाबो आरो थांनाय 5 बोसोर प्रमद बर' बिथाङाबो BTC आव जोंहा एसेम्ब्लि दङ। 40टा समष्टिजों दाजानाय 40 MCLAनि एसेम्ब्लियाव बिथांमोना एसेम्ब्लि जिरायनानै बेफोराव आयेन बानायनानै बेफोरखौ मावनो हायोमोन। नाथाय दिनै गावनि मानसि थासेयावबो सासन बेबस्थाया जोंनि आखायाव थासेयावबो दिनै जोंनि बर'नि हा हुफोरा मा जादों? सोरनिबा आखायाव थांनो नागिरनायखौ जोङो नुनानै गिख्रंनाय मोनदों। नोंथांमोना मिथिगौ पर्बतजरायाव बैसागो दानाव जेब्ला बैसागो फोरबो फालिफुबाय थानाय समाव सोरबा आदानिनो गुजरातनिफ्राय फैनाय कम्पानिनो जोंनि बर'नि हा 3600 बिगा हाखौ पर्बतजरानि बे हाखौ जोंनि BTC सरकारा आसाम सोरखारनि खावलाय हरनायाव बेखौनो होनो नागिरबायमोन। रावबो गोरा फंसेबो बुंनो हायासै। सोरबा हाग्रामा महिलारिनि पार्टिनि दैदेनगिरि, सोरबा प्रमद बर'नि पार्टिनि दैदेनगिरि। उल्था बिथांमोना जेब्ला गावबुराया रायजोखौ लानानै खोनथाम रायलायहैनो थांनायाव प्रमद बर' बिथाङा बुंहरबावबायसो होननानै जों मिथिदों। खारन जों आब' अनजालिजों आंजों सानसे खबर लानो थांदोंमोन बेयाव। मा बुंहरखोनो? नोंथांमोननि हाया बे बिथाखौल'सो नोंथांमोना मोनगोन। बाखि जेसेबां बे उसुंदानिफ्राय जेसेबां दङ आदानि कम्पानिनो होनांगोन। नोंसोरो जेबो थाखा फैसा होनाय जानाय नङा। मानो होननानै बुंबा नोंसोरो कास्टलेण्डआव जनानै दङ। सोरखारि हायाव जनानै दङ। बर'फ्रा दिनैबो सरखारि हायावसो दङ। नाथाय जोंहा 6 शिडिउल दङ।
ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ जोंहा बेनो बयनिख्रुइ गोरासिन गोख्रोंसिन आयेन जोंनि थाखाय नाथाय प्रमद बर' बिथाङा जायनि आखायाव सासन बेबस्थाया दंमोन बिथाङा गोरायै बुंनो हायोमोन हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आसामनि चिफ मिनिस्टारखौ बे जोङो थै जिउ बावनानै मोननाय दिनै एनडिएफबि मुंख्लंनि लिस्टआव जोंहा 4611 जननि नाम दङ आरो बाखि बिएलटिनि नामाव थैनाय साहित्यनि नामाव थैनाय गुबुनजों दाङाबाजियाव थैनाय जोंहा जोंनि आखायाव हिसाब गैया थ' बेबायदि थै जिउ बावनानै मोननाय जोंनि 6 शेड्युल आरो जोंनि बिटिसिखौ मा खालामनो नागिरदोंमोन जोंनि मानसियानो गुबुनजों लोगो जानानै होनो नागिरदोंमोन मिन्थिबाय जोङो गावबुराया खिन्थाबाय जोंखौ बुंहरदों हानि दाम होनो हाया मा होगोन गय बिफां फांसेनि नामाव 600 थाखा राबार बिफां फांसेनि नामाव 1500 थाखा साहा बिफां फांसेनि नामाव 2000 थाखा नोंसोरनो खेबसेनो होनाय जागोन नाथाय हा हुनि दाम नोंसोर मोननाय नङा खारन नोंसोरो खासलेनाव जिरायना दङ होननानै बिथाङा उल्थासो बुंहरबाय होबथानोसो नांगौमोन बे जोंनि हा होननानै जों बुंदों गय बिफां फांसेयाव जोङो 30-40 बोसोर फिथाइ हाननानै फाननानै मोनजायो नोंथांमोननि चिरां डिस्ट्रिक्टआव बयनिख्रुइ मोजांसिन गयनि आबाद जायो बेजोंनो जोंनि मानसिफ्रा मा जायो न'खरफोरखौ खुंनो हायो राबार बिफां फांसेनिफ्राय जोङो बिदिनो 30-40 बोसोर राबार हानानै फाननानै मोनजायो साहा बिफां फांसेया जोंहा 100 बोसोरनि बारा जोङो बिलाइ खानानै फाननानै मोनजायो दिनै साहा बिफां गायनायखौबो एनडिएफबिआसो फोरोंजेनदोंमोन आइफोर आफाफोर नोंथांमोना मिथिना मिथिया उदालगुरियाव हले मिथियो उदालगुरिनि रन्जन दैमारि सारनि न'नि साहा आमजुलि होननाय जायगायाव बर'नि सानैसो जोहोलावफोरखौ बै समाव रन्जन दैमारि एबा एनडिएफबिआ 35 लाख थाखा होनानै बे बागानखौ गायनाय नाय होननानै मा खालामदोंमोन सहाय खालामदोंमोन दिनैबो बेयाव मैदेर बागान होननाय बे एनडिएफबिनि नाजानायाव खेवनाय बागान दङ फेक्ट्रि दङ आरो बिनि उनाव दिनै न'खर न'खर साहा बागान सोरहाबा फुवासे हा थाब्लाबो साहा गायो सप्तासेयाव थाव संख्रि बानलुनि बिथांमोना खानानै फाननानै मोनजायो दिनै एनडिएफबिआ हारिनि थाखाय बेसेबां जोंनो बिहोमा होबाय जोंनो बेसेबां कन्ट्रिबिउसन होबाय नाथाय बयनिख्रुइ गोलावसिन हारिनि थाखाय दिनै संग्राम खालामनाय सासे जोहोलावा दिनैबो जोंनि हारिनि मानसिफोरजोंनो दिनैबो नासयजागासिनो दङ बेनिखायनो जों दुखु मोनदों जेब्ला बे पर्बत जरानि हानि दावराव खोनाबाय जों थांबाय गासै बाथ्राखौ खोनानायनि उनाव आब' अनजालिया मेडियानि मानसिनि सिगाङाव बुंबाय बे हाया जोंनिसो बर'फोरनि बे 6 शेड्युलनि हा आरो जोंनि ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि हा बेखौ रावबो सोरबा गुजरातनिफ्राय फैनाय आदानि आम्बानिया फैनानै दखल खालामफैनो हाया सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मायाबो बेखौ लाफैनो थाखाय अधिकार गैया होननानै जेब्ला बुंबाय अखानायैनो हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा अनजलि दैमारिखौ फन खालामनो बाध्य जाबाय बुंहरबाय बायदेव बेफोरखौ बारा बुंनांला आं नोंखौ मालाबा लिंहरनानै लोगो हमनानै बुजायनानै होगोन होनबाय जों मानियाखै एपिबि हानजाया आरोबाव जोङो गांसे मेमरेन्डाम लिरनानै अखानायैनो राइटिं पेडआव एपिबिनि अनजलि दैमारि प्रेसिडेन्टनि सिगनेचारजों जोङो मेमरेन्डाम हरबावबाय बिटिसि सरकार आसाम सरकार आरो दिल्ली सरकार बेनि उनाव बन्द जाबाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो बाध्य जाबाय आं बर'फोरनि ट्राइबेलफोरनि बिटिसिआव हा सिख'नायनि बदनामखौ आं लाया बेनिखाय आंनो बेयाव हा नांलिया आङो बहाबा आदानिनो हा हैनोसै होननानै उनाव जों नुबाय बै दुब्रुनि बिलासिपारायाव गोबां हा मुस्लिमफोरनि हा सिफाय हैदों स' दिनै जोंहा जोंनि हा हुआ दिनै जोंनि आखायाव गैया गासैखौबो नायोब्ला नोंथांमोननि चिरां डिस्ट्रिक्टआव आरो बारा मोनगोन खारन नोंथांमोननि डिस्ट्रिक्टआ जाबाय हाजोनि हा हाग्रानि हा बेनिखाय कागज गैयि कास्टलेण्ड फरेस्ट लेण्ड होननानै नोंथांमोननिखौसो बारा मोनगोन स' जों दिनै बुंदों जोङो इसिबां बोसोर दावहा नांनानै मुंख्लंनि थै जिउ बावनायजों मोननाय बे हाखौ जोङो हमथानो थाखाय जों दिनै एपिबिजों लोगोसे बयबो बिटिसिनि एबा बर' रायजो राजायाबो मा खालामनांगोन बिबान लाफानांगोन जों बेनिखाय सोरबाया मावनो हायाखै मावाखै होननानै नङा जोङो सोरबाया लामा दालां बानायाखै होननानै नङा लामा दालाङा जाबाय थागोन सरकारा जेब्ला जोंनि आखायाव थाबाय थागोन नाथाय समस्याया दिनै लामा दालांल' नङा दिनै स्कुल कलेजल' नङा जोंहा जोंनि हायानो जुदि रैखाथि गैयाब्ला जोंनि थै जिउ बावनो ओंखारलांनाय हारिखौ रैखाथि होनानै संग्राम खालामनाय दिनै दैदेनगिरियानो जेलाव थाबाय थानो गोनां जायोब्ला गाबोन जोंनि बर' फिसाफ्रा आरो सोरबा आखायाव हाथियार लानानै भुटान हाजोआव खारफिनोब्ला बहाबा म्यानमार हाजोआव खारफिनोबा बै जे प्रमद बर' बिथाङा आं सान्थि लाबोबाय होनबाय थानाया असान्थि जाबावगोन जों बेखौ आरो लुबैयाखै आरोबाव आं बादि फिसाय गोमाजानाय रान्दि हिनजावफोरनि दुखुखौ जों आरो खोनासंबावनो नायबावनो लुबैयाखै सोरनिबा फिसा आर्मिजों गावथारजानायनि दुखुखौ जों खोनासंनो लुबैबावाखै स' बेनिखाय नोंथांमोननि बे गामियावबो मैदोम दक्षिणगाव गामियावबो जोङो
रायजो राजाफोरखौ खावलायनो फैदों बे खेबसेयाव नोंथांमोना बे सोरखारा होनाय बे अरुणोदय खुन्दुं माबा माबिनि थाखाय नङा जोंनि बिटिसि जोंनि हा हु जोंनि 6 शिडिउल आरो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनायनि उनाव खेबसे एपिबिनो नोंथांमोननि बे 14 चिरां दुवार समष्टिनि बिजाथि नोंथांमोननि खाथियावनो दंफैयो मानाव गेदेर बिथां फंबाय नायस्रां औवारि दामफारनि सावगारियाव भट होनानै नोंथांमोना खेबसे जोंनो बे बिबानखौ होनायजों लोगोसे नोंथांमोनाबो बिबान लाफागोन होननानै गुरै खावलायनो फैदों मानो होननानै बुङोब्ला जों आरो मोनसे संग्राम खालामनो नागिरदों बे संग्रामा हाग्रायाव थानानै सिलाय गावनाय नंलिया बे संग्रामा बहाबा रेल लामा होबथानाय नंलिया बे संग्रामा बहाबा लामा जथेनाय नंलिया जोङो मोनसे भट होनानै 22 तारिखआव जोंनि बिटिसिखौ रैखाथि होनो जोंनि हा हुखौ रैखाथि होनो जेलाव थानायफोरखौ उदां खालामनो थाखाय जों मा खालामनो नागिरदों मोनसे दावहा आरोबाव नांबावनो नागिरदों बिनिखाय आइ आफा नोंथांमोनखौ गुरै खावलायबाय नोंथांमोना जाहाथे बे खेबसेयाव रन्जन दैमारिनि नामाव दिनै बिटिसि 6 शिडिउलनि नामाव जोंनि हा हुनि नामाव नोंथांमोना नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनो खेबसे होनानै एनडिएफबिआबो इसिबां बोसोर संग्राम खालामनायखौ मान बावनानै दिनै हाग्रामा महिलारियाबो संग्राम खालामनानै मोनसे सुक्ति खालामनानै फैनायखाय बिथांनो रायजोफ्रा 15 बोसोर होबायब्ला प्रमद बर' बिथाङाबो आबसुनि आफादगिरि जानानै 10 बोसोर संग्राम खालामनायनि नामाव बिथांखौबो जों मान बावनानै 5 बोसोर होबायब्ला एनडिएफबिनि नामाव नोंथांमोना एपिबिनो 5 बोसोर खाबुखौ होगोन होननानै गुरै खावलायनायजों नोंथांमोनखौ आरोबाव खेबसे साबायखर बावनानै आंनि बिबुंथिखौ